गोजोनथाव खौरां बरमा इम्पायार एकाडेमीनि सा 9 फरायसाफोरा जी आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बरमा इम्पायार एकाडेमीनि फरायसाफोरनि मोनसे जाफुंसार जानायखौ नुनो मोनदों। गुबुन गुबुन बोसोराव जी आनजादाव उथ्रिसारनो हानाय बायदियैनो बे बोसोरनि एबा 2022 मायथाइनि जी मेन आनजादावबो बरमा इम्पायार एकाडेमीनिफ्राय सा 9 फरायसाफोरा उथ्रिसार जानो हानायखौ नुनो मोनदों। जायनि थाखाय बे सोलोंसालिनि फरायसा आरो फोरोंगिरिफोरनि गेजेराव गोग्गानाय लाबोदों। सा 9 फरायसाफोरा जी आनजाद लिरनानै गासैबो फरायसाफोरानो उथ्रिसारनो हानायखौ गोरायुं विद्यासागर रामसियारा गोजोननायजों साबायखर बावो। मख'जाथावदि बरमा इम्पायार एकाडेमीनिफ्राय दैदेन बर', रुपजयथि बर', अपराजित ब्रह्म, जायख्लं ब्रह्म, सिमांसा बर', जोंसारखुंगुर बर', मिनिश्री बर', शशांक बर' आरो सुबुरुन सागर कलिता बिथांमोनहा बे बोसोरनि जी मेन आनजादखौ उथ्रिसारनो हायो। बेजोंनो लोगोसेनो सोलोंथाइनि थावनि बरमा इम्पायार एकाडेमीआव गोदानै मुं थिसनथाइ होनायाबो सोलिगासिनो दं। बे सोलोंसालियाव आर्ट्स, साइन्स आरो कमार्स बे मोनथाम आयदायावनो मुं थिसननो हागोन होनना गोरायुं विद्यासागर रामसियारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों मोनथिहोदों। खाबुआथ' जोंनियाव इयाव जोङो मोनथाम स्ट्रिम जों लाखिदों, मोनसे साइन्स, आर्ट्स आरो कमार्स। आरो जोङो देग्लायसो जोङो 11 थाखोआव जोङो बर' बिजोंखौ जोङो एबार गायसननो सानदों। बर' बिजोंखौ जों लासिगोन एबार 11आव। गोदो नाथाय जोंहा इंलिस आरो एसामिस बिजोंजों जों सोलोंथाइ होदोंमोन फरायसाफोरनो। देग्लाय जोंहा बर' बिजोंबो जोङो लानायनि जोङो एसे थामथिम खालामखाबाय आरोखि। आरो जोंहा प्रेक्टिकेलनि थाखाय जोंहा सिन्था खालामनो गोनां गैया। लेबरेटरि लेब जोंहा नांगौ जखानि जों आइजें आइलाखौ जोङो बहाय लाखिखादों। जे इनिफ्राय जेबो आंखाल मोननाय नङा जोंनि फरायसाफोरा। आरो जोङो इडुकेसनेल टुर जोङो बा जग्राफिकेल टुर बेबायदि जोङो फरायसाफोरखौ लानानै जों खालामबाय थायो। आरो इनि अनगायैबो जोङो आसलते जोङो टिउसन लानो होआ। जोंनिया जों दासिमहालागै जों टिउसन लानो होआखै गथ'फोरखौ। जोङो हागौमानि जों बहायनो जों फरायसाफोरखौ जों फोरोङो। आरो जा रिमिडियेल क्लासनिबो मोनसे बेयाव राहा जों लाखिदों। रिमिडियेल क्लास सोरबा फरायसाया जुदि मायबा बुजिना मोनाखैबा मायबा मोनसे आयदायाव, अब्लानिया जा थोंजोङै बे फरायसाया जुदि जा हस्टेलाव दङ, हस्टेलाव थानाय बा आउटसाइडार बिसोरो फैनानै डाइरेक्ट जुदि वार्डेनखौ, हस्टेलाव थानायफोरा वार्डेनखौ आरो बायजोआव थानायफोरा जुदि फोरोंगिरिफोरखौ बुंफायोबा, प्रिन्सिपाल बा आफादगिरि बा फोरोंगिरिफोरखौ मायबा मोनसे साबजेक्टखौ जुदि बुजिना मोनाखैबा, अब्लानिया जों रिमिडियेल क्लासनि जों राहा लामा खालामना होयो आरोखि। बेनिफ्राय जायख्लं ब्रह्म 69, बेनिफ्राय 67, बेनिफ्राय जोंसारखुंगुर बर' 63, मिनिश्री बर' 62, बेनिफ्राय शशांक बर' 52, आरो बेनिफ्राय सुबर्ण सागर कलिता 47। बेबायदियै बिथांमोना मार्कखौ हादों आरोखि, लानो हादों। जोंहा HS फार्स्ट इयार दा नाम थिसननायखौ खामानि सोलिगासिनो दङ। जों मिथिनाय बादिब्ला जोंनि मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों।
गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।